खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ गवायाव जानाय 37थि नेशनेल गेम्सआव बानचेक सिलाट मार्शियेल आर्ट्सनि 75 निफ्राय 80 केजि केटेगरि आरो आन्डार 45 केजिआव सानै बर'नि फिसा फारियै उदालगुरि जिल्लानि सिनं सिंग्रिबारि गामिनि जिउथि बर'आ रुफानि मेडेल आरो उदालगुरि जिल्लानि खिउनाला गामिनि देबिका बर'आ ब्रन्ज मेडेल देरहानानै फैनाय बे सानै बर'नि फिसाखौ NLP आफादनिफ्राय न'आव थांनानै बरायो आरो थुलुंगा होयो। मख'नो गोनांदि बिथांमोननि मेडेल देरहानो हानायखौ उदालगुरि जिल्ला पेनचाक सिलाट एस'सिएशना बरायो। बेजों लोगोसे सानैबो गेलेगिरिखौ गामिनि रायजो राजाफोरा दुंब्रुदै बरायदों। देबिका बर'नि बिमा बिफाया गावनि फिसाजोनि बेबादि मेडेल देरहानो हानायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायो। फावखुंगुर थाख्लाइ नार्जारिया जामिन मोनबाय। थांनाय माखासे दान सिगां उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव जोबथेसालिनि साजा मोननाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर थाख्लाइ नार्जारिया दिनै जामिनाव उदां जाबाय होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPफोरखौ लानानै बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनावबो दासिमबो उदां जायाखै जोबजानानै दोनजानाय बारग' NDPफोरा। बेबादिनो चिरां जिल्लानि NIA केसआव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एन्द्र मैल'नि बिमा बिफाया फिसाज्लाखौ थाबैनो बख'नो थाखाय गाबै गाबै बिटिआर सरकारखौ खावलायदों। लोगोसे बे नखरा बारग' NDPफोरनो 4 लाख राङै रिहेबिलिटेसन होनायखौबो दासिमबो मोनाखै होनना बिमाया फोरमायो। परबतजरा गुरुदेब कालीचरण ब्रह्म फरायसालिमायाव मैया बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरनि खौसेथि जौखोन्थाइ सावरायमेल जानानै थाङो। बे सावरायमेलखौ बानजायो एबसु क'क्राझार जिल्ला एबसुआ। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि गोख्रों बुङो दि एकर्डनि दफा मावफुंनाया सोलिगासिनो, गामि सुसननायनि खामानिया सोलिगासिनो, नाथाय दफा मावफुंनाया लासै जादों। बे बाथ्राखौ जों बुंबोबाय थादों, सरकारखौ बुंबाय थादों। 2024 मायथाइनि सिगां बिटिआर एकर्डनि मेक्सिमाम दफाफोरा मावफुंजायाब्ला जों सोमावसारफिननो गोनां जागोन होनना गोख्रों बुंथियो दिपेन बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि सासे बर'नि फिसाया मोनथाम बान्था मोननो हादों। IIT काराकपुरनिफ्राय उदालगुरि जिल्लानि बर'नि फिसा सिगांसा बाग्लारिया मोनथाम बान्था मोननो हादों। बे बान्थाफोरानो जादों फारियै दा भान्डारकार काप 2022-23, बेस्ट आउटगोइं स्पर्ट्स पार्सन आरो इनस्टिट्यूट ब्लू एथलेटिक्स एक्सेलेन्स एवार्ड मोननो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।